खुलुमबाय। बे बाराव थारैनो एक्स केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा इलेक्सन गेलेनो टिकेट मोनमारनाय नङा बादि जोङो नुनो मोन्दों। मानोना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गेलेनो नागिरनाय समस्तियाव हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जाव सेउलि ब्रह्म महिलारि बिथाङा इलेक्सन गेलेसिगोन आरो बिथांखौ प्राइमारि लेभेलनिफ्राय जागायजेननानै ब्लक लेभेलसिम बयबो सापर्ट खालामदों आरो गासैबो हारिनि मानसिफोरा बिथांखौ सापर्ट खालामफैदों होननानै सेउलि ब्रह्म बिथाङा दिनै बुंनानै लादों आरो बिथाङा गावखौ 100% इलेक्सनाव देरहागोन होननानैबो बिथाङा बुंनानै लादों। आरो लोगोसे 6 बार एमएलए देरहानो हानाय बर'नि मुंदांखा आइजो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो टिकेट मोननो थाखाय एप्लाइ खालामदों। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा 1991, 1996 आरो 2001 मायथाइसिम इन्डिपेन्डेन्ट जानानै एमएलए इलेक्सनखौ देरहाबोदों। 1991निफ्राय 2016 मायथाइसिम बिथाङा बिटिसिआव एमएलए जाबोनो हादों। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोदों आरो बिथांखौ बड'लेण्डनि आइरन लेडि होननानैबो बुंनाय जायो। बिथांनो बे बाराव बिपिएफ पार्टिया लास्ट चान्स होबावगोन ना होला, बेखौ जों थाबैनो मिथिनो मोनसिगोन। बिपिएफ पार्टिनि टिसिएलसिसि चेयारमेन बिक्रम दैमारि बिथाङा बुंदोंदि बिथांमोना बिटिसि रैखा खालामनो थाखायसो राजनिति खालामदों आरो बुंदोंदि प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 कौटि रांजों फाननानै फैदोंमोन आरो बेखौ बिक्रम दैमारि बिथांमोना रैखा खालामफिननो हाबाय होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे दिनै बिटिसिखौ सासन खालामनो थाखायसो बिक्रम दैमारि बिथांमोना राजनितियाव ओंखारदों होननानै बिथांमोना बुंनानै लादों। बिटिसिनि रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांनो 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा बे 5 बोसोराव बिटिसिखौ धंस' खालामबाय होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङा समाजजों गैया, बिथाङा रङियानिसो मानसि आरो गामि ओनसोलजों प्रमद बर' बिथाङा गोरोबनानै थाया होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो बेबायदि मानसिखौ बिक्रम दैमारि बिथांमोननो नाङा होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। प्रमद बर' बिथाङा एनडिएफबिफोरखौ 2 लाख एबा 3 लाख रांजोंनो फानबाय। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौबो बिथाङा फानदों, मानोना साख्रि होनो हायि खालामना दोनदोंमोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो बुंदोंदि एनडिएआ बिटिसिआव 15था सिटनि मादाव 15था सिटखौनो देरहागोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिपिएफ पार्टिया सरकार थायै समावबो बिपिएफ पार्टिया एमएलए देरहानो हादोंमोन, दा आरो सरकार थानायाव देरहायैनि खोथायानो फैया होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। आरो रायजो राजाफोरखौ खावलायदोंदि जायफ्रा 2 लाख एबा 10,000 रांफोरखौ मोनासै, बिथांमोना मोनैनि थाखायनो पार्टिखौ नागारना लानो नाङा होननानै बिथाङा खावलायदों। बे बाराव जायफ्रा 2 लाख एबा 10,000 रां राननायखौ मोनासै, बिथांमोना बे बाराव बिपिएफ पार्टिनो भट होगोन ना होआ, बेखौ इलेक्सन सफैबासो नुनो मोनसिगोन। दा Ministry of Petroleum and Natural गेसआ मैया फोसावदोंदि जायफोरा एलपिजि गेस सालायो एबा एलपिजि गेसनि कनजिउमार, बिथांमोना बयबो बाय'मेट्रिक आधार अथेन्टिकेसन एबा इकेवाइसि खालामना लाथारनो नांसिगोन, अब्लासो एलपिजि गेसखौ मोननो हागोन आरो साबसिडि रांखौबो मोनगोन। बे इकेवाइसिखौ नोंथांमोना न'आवनो मबाइल एप्लिकेसन डाउनलड खालामनानै गावनि मबाइलजोंनो इकेवाइसिखौ खालामनानै लानो हायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो जायफोरा प्रधान मन्त्रि उज्ज्वला यजनानि गेजेरजों एलपिजि गेसखौ मोन्दों, बिथांमोनाथ' इकेवाइसि खालामथारनो नांगोन, नङाब्ला बिथांमोननि सार्भिसा बन्द' जागोन। दिनै फुंनि 2 रिंगा 30 मिनिटसो बाजियाव अरिसानि एससिबि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मोब्लिबनि सर्ट सार्किट जानानै हस्पिटालाव बेराम नायजानो फैनाय 10 जन बेरामिफ्रा थैनो गोनां जाबाय आरो 11 जन हस्पिटालनि स्टाफ आरो सिकिउरिटि गार्डफोराबो जखम जादों। बे जाथायखौ लानानै अरिसानि चिफ मिनिस्टार महान चरण माझि बिथाङा थैनाय न'खरनो 25 लाखै रां होगोन होननानै दिनै फोसावदों आरो मदि बिथाङाबो थैनाय न'खरनो 2 लाखै रां होगोन होननानै फोसावदों आरो जखम जानाय सुबुंफोरनि न'खरनो 50,000है रां होगोन होननानै मदि बिथाङाबो फोसावदों। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.